फिसा हिन्जाव नों बबेयाव दङ नों जोंखौ थाखोमादों नामा हो खोनासं फिसा नों जुदि बहाबा थाखोमादोंब्ला नों आंनि गाबज्रिनायखौ खोनादोंब्ला नों ओंखारनानै फै बेसेबां गोदाव सोराव जादों जोङो बिदि मोना नहय फिसा बे न' सिंफोरावसो हाबनानै गैयाथ' ओइ इसा नों मानो एसेबां धेमालि खालामबाय थानो मोजां मोनखो ओंखारबो मामा नों न' सिङाव दङ नामा ओंखारबोदो खाराव माराव जाजोब्बाय दा सालादासो मानो बिदि एसेबां दुखु होखो बे फिसायालाय आं मानोबासो लाबोफ्लांबाय बायदि मोनथारबाय आङो मा सोरांस्रि इसाखौ मोनाखै नामा ओहोहाय जोमै इसाया बहा थांखोथाय आंना बेखौ मानोबासो हस्टेलनिफ्राय लाबोफ्लांबाय बायदि मोनबाय दासो बहा थांमारदों मा खालामदों थाखोमादोंसो ना सोरबासो थिखोनानै लांबाय ना मा नैहाय सोरांस्रि इसानिया सोरबाफोर मोजां मोननाय गैयाथ' सिख्ला देरबाय सोरजोंबा ब्लदसो खारना थांबाय बे ओहो जोमै आंनि फिसाजोआ माब्लाबाबो दानो बेफोरबायदि खामानि मावथ'नाय नङा बेफोरबायदि जेबो खामानि मावाखै हयथ' बियो जोंखौ थाखोमादों नङाब्ला बेखौ सोरबा थिखोनानै लानानै थांबाय दे नोंबो नागिरबाय था आंबो एसे बाहेरायाव नागिरहैनि देरहा नों फिसाजोखौ लांफादों नामा हो सोरांस्रि आं बाहेरायाव ओंखारलांबा फिसाजोआ नोंजोंनो दङमोन माथो खोनासंलाय इसा बिफा इसाया न'आव गैया मा नायाखै नामा नोङो बिहामजो इसाखौ माथो रावबो खोन्थानोनो रोङा गामियाव आंबो गासैनावबो सोंहैजोब्बाय रावबो नुवाखै होननानैसो बुंदों इसाया न'आव गैया बे माब्रै जानो हाखो सोरांस्रि नों फिसाजोखौ नायाखै नामा अलंबार बे समा रागा जोंथिंबाय थानायनि सम नङा नागिरनायनि बेबस्था खालाम दा नों मा हिन्जावखौ रागा जोंनो ना आंखौ ना न'खरनि मानसिफोरखौ सोरखौ रायनो सोरखौ मा बुंनो देहा दा बे समाव जोंखौ रायथिंबा जोंखौ रागा जोंथिंबा जागोन नामा नोंलाय बहाथो थाङा नोंबोथ' फिसाजोखौ लाफानो नायफानो नोंहाबोथ' दायथ' दङ ना नोंलाय बहाथो थाङा दा जोंखौ रायबा रागा जोंबा जागोन दे नोंबो गामियाव ओंखारलां आंबो बिथिं सेन्टाराव ओंखारलांनि आयै इसाया गेलेहैदोंबो जानो हागौ बियो दा न'आव फैगोन ना फैब्लाथाय जोंनो गासैनोबो फन हरनानै जोंखौ लिंहर दे जागोन दे नोंनि नङा दिनैनिफ्राय बेसो दे बहाथो आंनि मामा बाबामोना बे न' गोदानाव मामा बाबाबो दं होनदोंमोन ना बहाथो आंनि मामा बाबाया नों आंनि हिन्जाव जाबायना नोंनि मामा बाबाखौ नोंलाय दा बहा मोनबाय थानो लाजिया नामा नोङो आंखौ बिदि बुंनो आंलाय नोंनि मालानिफ्राय हिन्जाव जाखो नोंनि आंनि हाबा जासिगोन नों आंनि हिन्जाव जासिगोन आं नोंखौ हाबा खालामनो लाना फैबायना आंखौ हाबा खालामनो आं नोंखौ गोसोखौनो थोआ आंलाय नोंजों मानो हाबा जानो नों आंखौ गोसो थोलायनो नाङा दे आं नोंखौ बायबाय दा नोंनि मादैयानो आंनो फानहरखाबाय दा आं नोंखौ बायनानैसो लाबोदों नों ओंखाम संनो रोङो ना रोङा मामा आंखौ लांफै मामा आंखौ लांफै आया सिरिथा हिन्जाव गोदानानै बेबायदि गाबबा गामिनि मानसिफ्रा मा बुंनांगौ जाखो सिरिथा आंलाय बबेयावथो हिन्जाव गोदान जाखो मैला फाला बेबायदि दारि गैयै साइज गैया बाइस गैया हौवाफोरखौ आं हाबा खालामा माथो मादै नों आंखौ बेबायदिसो खालामबाय आरोना ओइ नोंनि नामा मा आं नोंखौ सिनायाबो नोंनि नामखौबो मिन्थिया आंखौ जल्दि न'आव दोनहैदो थौ आं नोंखौ हाबा खालामनोसो लाना फैखाबाय आं दा नोंखौ बोरै दोनहैबावनांगौ आं नोंखौ हाबा खालामनोसै आं खिबा खिनानै गावनि खिथुखौनो दाबो सुनो रोङा आं दासो 14 इयार्स आंखौ नों हाबा खालामनानै मा मोननो आं ओंखाम ओंख्रिबो संनो रोंबावासो नों जेबो सिन्था खालामनो नाङा आंनो रोंखाजोबो संनो आं संनानै नोंखौ जाहोगोन खालि नों आंजों हाबाल' जादो दे प्लिज आमाय नों आंखौ आमायसो होनबाय औ आमाय प्लिज आंखौ न'आव दोनहैदो थौ आं गोबां फरायबावनो गोसो आरो आंहा गोबां थांखि दङ आं उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गावखौ जामब्र होनो गोसो गैया आरो ना आंखौ आमायसो होनबाय नों आमायसो होनबाय आंनि मामा बाबाया गोबां खस्थ' खामानि मावनानैसो आंखौ फोरोंदों
मामा बाबानि थांखिफोरखौ आं जाफुंहोगोन नोंथ' गिदिर मानसि ना नों बुजियो नों अब्ला आं उन्दैखौ मानो हाबा खालामनो नागिरखो आं ओंखाम ओंख्रिखौनो संनो रोङा बुंखाबायना हाबा खालामनानै लाना फैनाया माथो बोरैबासो जाजोब्बाय थौदो ना आंखौ न'आव दोनहैफिनदो जागोन दे जागोन थौदो आं नोंखौ न'आवनो दोनहैफिननोसै थेंक इउ थौदो गोख्रै आबै सना बहा थांखो नों न'आव फैबानो जासै बेसेबां गोदाव सोराव जाखो आबै नों मानो बिदि खालामखो सना मामा हा आबै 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 मामायालाय आबै नों बहा ओंखारलाङा एथ' गोदाव सोराव जादों जोङो हनै नोंनि मामा बाबा नोंखौ बेसेबांबा गोजान गोजान नागिरलांबाय नों मानो बिदि खालामखो आबै बहाबा थांनो नागिरदों खोन्थालांबानो जायोना नोंखौ बादा खालामामोन जों आबै आं जेरावबो थाङाखै मादै आंखौ बेरायनो होनानै लानानै थांनानै मादैया आंखौ सोरबा हौवानोसो फानहरदों मा औ आबै नोंखौ सोरनो फानहरदों आं जेबो मिथिया आबै आं बे मानसिखौ सिनाया एसे गिदिर मानसिया ओमफ्राय बे मानसिया आंखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन मा नोंखौ हाबा खालामनो औ हाबा खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो न'आव फैनो बुंबाय थानायखायनो बे आंखौ दोनफैफिनबाय आबै मादैया आंखौ फानदोंनो मा बे जोमै बिहामजोआ एसेबां बिदि खालामनो हाबाय ओमफ्राय मानोथो एसेबां मोथियै बायदि बि सिरि दंबाय दङ न'खरनि मानसिफ्रा एसेबां गोदाव सोराव जादों बियो माखौ मा नायबाय थानो मोजां मोनखो न'खरनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामनानै मा गोजोनदों बियो बहा थांखो मानसियालाय खोनासं आबै नों आंनि बुंनायखौ मानि दे बे खोथाखौ नोङो रावबो मानसिफोरनो खोन्थानो नाङा दे नङाबा मानसिफोरा जोबोद मुगैगोन नोंनि जिउआ थैजासिम बरबाद जागोन आबै मामा बाबाखौ नांगौ आंनो औ आबै थांलाय थां नों न' सिङाव हाबनानै थाहैथां आं नोंनि मामा बाबाखौ फन हरनानै लिंहरगासिनो नों जेरावबो ओंखारनो नाङा दे आबै थां एसे ग्राब मैला खामानि मावनो हाबाय बे जोमैया बाजारि जोमै बाजारि जोमै बबेयाव दङ नोङो ओंखारबो आयै लासिंसिं बिहामजोखौ मा होननानै लिंखो नोंलाय आयु आफा बेखौ दिनै खानो हमना बुथुरगोन आं बे बाजारिखौ आयु मा एसे मुगैजाथाव खामानि मावदों बियो न'खरनि मान सनमान जाजोबनो नागिरदों बियो आफा न'खरनि मान सनमान मा खामानि मावलायखो बिलाय लासिंसिं आयै इसाखौ नोंनि बियारि इसाखौ सोरबा हौवानो फानहरदोंमोन ना बियो हाबा खालामनो बियारि फिसाखौ फाननानै फैसा जादों बियो खोथाया बेसे सैथो नंगौना नंमारा बाबा नों फोथाया हो नोंनि हिन्जावनियावनो थांना सोंहै थां इसायालाय आरो बिनि बिमा बिफायालाय इसाया न' सिङाव दं दासो थोनहरदों आङो ओमफ्राय बिमा बिफाया बेखौनो नागिरलांदोंमोन बाहेराव देलाय नोंनो बुंलाय फिसा बे बिहामजोखौ जों दा मा खालामबावनो खनसे नङा खननै नङा बारे न'खरनि बेसेबां मान सनमान जाग्लिबाय बियो आरो दाबो हनै देरफुनाय गथ'नि जिउ जानानै होबाय बियो र' आं थांनि हेलौ बिहामजो सोरांस्रि फिसालाखौ लानानै न'आव फैदो बाबा देरहाखौ लानानै न'आव फैदो इसाया फैबाय गोख्रै फै बिराद गिदिर समस्या जाबाय नङा ना औ इसाया फैबाय गोख्रै फैदो ओइ हिन्जाव ओइ जोमै बबेयाव दङ खोनादोंना खोनायाखै आं लिंनायखौ खोनादोंना खोनाया गोबाव जाबायमोन ना बिखुङाव लावथि बारखोयैया बिखुङा मानखांलायबाय बेनिखायनो दायमना लालायबाय बबे खनायाव थाखोमादों आं लिंनायखौ खोनादोंब्ला गोख्रै मोजाङैनो मोजां फैयोब्ला फै आं जुदि नागिरना मोननांगौबा बारा जागोन मिथिखा दायमना लाबाय दा बुजानो गिदों गवा नोङो गवा मोजाङै मोजां लिंनायाव माथो होआखैना सेङाखै र' मोनगोन बबे खनायाव थाखोमाना दं गोख्रै नुजाफै आयौ मोनथिजोब्बाय माथो दाना मा जाबावनांगौ बे बारावबा हले आङो अलमारजोंल' बुजानाय नङा बे बारावबा हले देरहा सोरांस्रि आइ आफा गासैबो आंखौ बुखागोन आयौ मा जाबावगोन दानिया बाथरुमावनो रानथाब फोथाब थैनानै थांनांसिगोन आं बाहेराव ओंखारनाय माने बिसोरजों दामजास्लायस्लाय बेयावनो रानथाब फोथाब थैनायानो मोजां जासिगोन जेनेबा बेयाव थाबाय थानोबाबोलाय बोरै थानो आं गांगोन उखैगोन बबेयाव मोनजागोन आं मा
लाफ्लांखो आं फाग्लि गोसो दाय मावनानै लाफ्लांबाय दा मोनामब्रुब्रु बे लिट्रिन सिङाव हाबनानै थायाब्लाखि गबावगोन आयै माथो जोमिया न'आव गैया बहा थांदों बियो बे बाजारिया बे बाजारिया मोजांखौनो बुंनो गोसो जाथारलाहाय आं बेखौ बाजारि होनाब्लाय माथो होनबावनो बेखौ बहा थांदों बियो बेखौ दिनै जेरावनो मोनो बेयावनो बिनि हाराफोरखौ सिफायजोबगोन आं बहा थांनो बे बाजारियालाय इसाखौनो नागिरनो होननानै ओंखारफादोंमोन दा बेबो बाजारिया आयै सफैबाय बिहामजो औ आयै ओमफ्राय इसायालाय बहा थांदोंमोन बियो बहाथो मानसिया दिनै बिनि आथिं आखाइ गासैखौबो दानस'जोबनि आङो साला दानिफ्रायनो बिमा बिफाखौ खाराव माराव खालामग्रा जादों बियो देरहा इसानि जेबो दाय गैया औ दाय मावबाबो गैया होननानै खर' थिखोना ला नोंसोरनि बेदि बानस'नायावनो दिनै हनै नुबाय नङा र' आबै फिसाया जेरावबो थाङाखैमोन बे बाजारि जोमैया आबै फिसाखौ सोरबा फुवानो फानहरदोंनो मा बेफोरखौ आं मा खोनाखो गोसोखौ हमथा देरहा थां जोमैनि आथिं आखाइ गासैखौबो दानस'है नोंनो फुल पावार होबाय आं थां